गोजोन बेलासिनि हामलायनायखौ बयनिसिमबो बर' रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय बयनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय जाबाय। दिनै जों बे गसाइगाव कलेज फरायसालिमायाव जोङो जे दाखालि जालांनाय जाथाय 18 सेप्तेम्बरावहाय जालांनाय जाथाय जेनाखि जोंनि बर' जोहोलाव सानैया पुलिसफोरनि फेक एनकाउन्टाराव जेनाखि जिउ गोमानांदोंमोन बिथांमोननि बे जिउ गोमानायनि जेनाखि फेक एनकाउन्टार बिनि न्यायखौ मोननो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो बिथांमोननि जिउआ जेन' आलो गोजोन सोरगोआव जायगा मोनहैयो बिनि थाखाय जोङो दिनै गसाइगाव कलेज फरायसालिमायाव जोङो केन्डेल लाइटिं हाबाफारिखौ लानाय जादों आरो आङो आसा खालामो दि जोङो बयबो खौसेथि जानानै जोङो जे सानै बिदाफोरनि जे मोननांगौ न्याय बेखौ एसेल' समनि गेजेरावनो जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जेन' गुरुत्त' होनानै जेन' बिथांमोना थाबैनो न्याय मोनो। एसेनोसै। गिबियाव आं दिनै मिडिया ब्रादारमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय थाबाय आरो दिनै बेयाव सफैनो हानाय जोंनि गसाइगाव कलेजनिनो प्रिन्सिपाल सार बिथांखौ आं हामबाय होयो आरो जोंनिनो ब्रादार नेरसोन नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि जोंनि गसाइगाव कलेजनि बिथांखौबो आं हामबाय होयो मानोना दिनै प्रग्रामखौ खालामनायनि थाखाय आरो बेयाव सफैनो हानाय गासै आंनि आंगो लोगो फरायसुला फरायसुलि बिदा फंबाय बिनानावमोनखौ आं गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे दोनथ'नानैब्लाबो बेयाव बाहागो लाफैनायनि थाखाय आं हामबाय होयो। मानो होनब्ला दिनै सारा बुहुमनि जोंनि बर'फ्रानो मिथिगौ जे जोंनि बर' समाजाव मा सिटुएसन जानानै दङ बेखौ बयबो मिथिगौ जे थांनाय सेप्तेम्बर 18 थारिखआव जे जोंनि ब्रादार सानैखौ इनाय अनागारि फेक एनकाउन्टार खालामबाय बेयाव जोंहा गोबां दुखु थालांबाय जोंनि बर' हारिफोरनि थाखाय मानोना जाय घटनाया जाथावलामोन बे घटनाया दिनै जाफिनबाय जों बेखौ सिमाङावबो सानाखैमोन। थांनाय 2003 मायथाइयाव बिलटिनि सुक्ति खालामनायजों बिटिसि एकर्डआ जाना फैबाय थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव आरो फैयै फैयै फैनानै बै समावनो गोबां जोंनि बर' सुबुंफोरा बर' बिमाफ्रा मोदै फुगारनांगौआ फुगारबोखानांबाय सोरबाया फिसा गोमाजानायनि थाखाय आरो सोरबाया फिसाय गोमाजानायनि थाखाय गोबां मोदै फुगारबोनांबाय। दा बे जोंबो जाला होननानै आरो माखासे संग्राम खालामफिनबावनानै फैयै फैनानै दाखालि थांनाय 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव आरो मोनसे प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो एनडिएफबि मोनब्रै फेक्सन ज' लोगो नांनानै इउपिपिआव ज' लोगो नांनानै आरो मोनसे सान्थिनि सुक्ति एकर्ड खालामनानै लाबोबावबाय जायखौ बिटिआर पिस एकर्ड होननानै बुंनाय जादों। दा बे सान्थि पिस एकर्ड खालामखांना लाबोनायनि उनाव नैबे दाखालिसो जाना थांनाय घटनाया बियो जाथावलामोन बेखौ जोंनि बर' हारिफ्रा जाबावगोन होननानै मालाबाबो सिमाङावबो नुफेराखैमोन जानांगौ सानफेराखैमोन आंबो सानाखैमोन बेबायदि परिबेस आरो जोंनि बर' समाजाव फैफिनगोन होननानै नाथाय बिराद दुखुनि बाथ्रा दिनै बे समयसायानो आरो फैफिनबावबाय। जाय बिब' हेलेना मोसाहारि बिब'आ 15 साननि गथ'खौ लानानै दिनै गोबां दाहायाव थानांबाय मानोना गावनि देहायानो थिग जास्लाबाखैमोन बे समावनो बिब'आ दिनै फिसाय खोमाना लानांबावबाय। दा बिब'आसो मिथिसिगौ गावनि गोसोआव मा दाहा दङ बिब'आसो बेखौ बुजिसिगौ। जोङो जोंनि गसाइगाव कलेजनि साफ्रोम स्टुडेन्ट जानानै जोङो बिब'निसिम जों दुखु फोरमायो। दिनै जोङो बाव केन्डेल सावनाय हाबाफारि लादों ब्रादार सानैनि थाखाय मानो होनबा बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोन थायो जों केन्डेल लाइट खालामदों दसे जों प्रेयार खालामदों ब्रादार सानैनि थाखाय। दा आं बेखौनो बुंनो सानो बे समाव जोंनि बर' हारिफोरा खौसे जानायनि सम फैबाय मानो होनना बुङोब्ला दिनै जों उन जाना थानायनि सम गैलिया माने जोंनो नांगौ दा खौसेथि बिनिखायनो आं माखासे इन्टेलेक्सुयेल सारमोनखौबो आं दिनै बे मिडियानि गेजेरजों आं रिकुवेस्ट खालामनो सानो मानोना जों स्टुडेन्ट जानानै जोङो गोबां बर'नि जोंनि आफादफोरखौनो जोङो मान होयो सनमान होयो नाथाय आं बेखौनो खावलायनो सानो जाहाथे बर' हारिनि खामानिखौ मावनो थाखाय पलिटिकेल जुवारिफोरनि उन जानानै बाथ्रा बुङाबा मोजां जागौ जोंनि बर'नि इन्टेलेक्सुयेल सारमोना आरो जोंनि बर' समाजनि
गोबां माखासे पाब्लिकफोराबो जाहाथे जों बयहाबो राइट्स दं हारिनि थाखाय मावनो बाथ्रा बुंनो बे जोंनि बयहाबो राइट्सखा नाथाय पलिटिकेल जुवारिफोरनि उन थाफानानै सोरबा BPFनि मान सन्मानखौ लाखिनो सोरबा UPPनि मान सन्मानखौ लाखिनो सोरबा कंग्रेसनि मान सन्मानखौ लाखिनो सोरबा BJPनि मान सन्मानखौ लाखिनो